बिराद गोलाव नै माबायदि जादों बिफाङा नायनै हेभिटार बरियाखा गोजौआव बेयाव केरेला होजोबदोंमोन दा केरेला गायखांनानै दा सबाय गायबाय नै बिबार बारहांबाय बिबार फैहांबाय सासे गोबां एक्सपिरियेन्स गोनां आबादारि बिथांनि बे आबादा बे सबाय हायथा दा आं बिथांजों नोंथांमोनखौ एसे मोगा-मोगि खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आंनि बे टेकनिकेल फार्मिं चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौ आं बरायग्रोनानै लानाय जाबाय आङो दिनै दंफैयो थांनाय सिगांनि समाव आङो मोनसे जे केरेलानि बागान आं दिन्थिदोंमोन ओमफ्राय किं चिलिबो दंमोन दा बे बागानाव आं पुनर फैफिनदों दा बिथाङा केरेलाखौबो फानखांजोब्बाय केरेलाखौ मथा-मथि उथायबाय दा नै बेनिफ्राय बे केरेला गायनाय जिथुनाखि आलि हा बेयावनो दा बिथाङा नै बे सबाय खेथिखौ बिथाङा मावगासिनो सबाय हायथा दा फै बिथांजों जोङो एसे जोङो सावरायनि रायलायनि बे आबादनि बिसय दा बिथांनि बे आबादनि अनारा बिथाङानो दे नोंथांखौ खुलुमबाय बे समाव एसे डिस्टार्ब खालामनाय जाबाय खामानि मावगासिनो बिथाङा होमब्लाबो जास्ट नोंथांमोननि थाखाय बे समखौ आं बिथांनिफ्राय बिनानै लानाय जाबाय दा नोंथाङा बेवहाय मा गायदों सबाय हायथाल' गायदों सबाय हायथा ना ओमफ्राय बे खै मासनि बिफां जाखो बियो दा आदा मास जानानै दं आदा मास देर मासावनो मोनो देर मासावनो आरोना आदा मास जाबाय देर मासावनो मोनो ओमफ्राय मथा-मथि बेयावहाय खै बिगासो दङ मथा-मथि बिगासेनि एसे बारा बिगासेनि एसे बारा औ एसे खर'खौ बिगासेनि एसे बारा दं होननानै बुंदों ओमफ्राय 1 बिगा फवासे 1 बिगा फवासे बिदि होननांसिगोन बिदिनो ओमफ्राय मथा-मथि बेयाव बेगरा बेसेबांसो जादों पेकेटनिल' जादों पेकेटनिल' पेकेटसेयाव ओरैनो बेसेबांसो थायो 100 ग्राम 150 ग्राम थायो बिदि थायो आरो ओमफ्राय होमबा बेगरा बियो माने मिस्टेक जायाखै नालाय औ मिस्टेक जायाखै आरो गासिबो माने फुरा बेरजोबखादों बिराद मोजां बेगरखौ मोन्दों ओमफ्राय बिफां बे बिफां जिथुनाखि नायोब्ला नोंथांनि गायनाया 1.5 फुट औ बे 1.5 फुट 1.5 फुटाव गायदों आरो ना 1.5 फुटाव गायदों 1.5 फुटाव गायदों ओमफ्राय बिनि जुदि गुसेबसिनाव गायोब्ला माने फिथाइया गुसुं जायो गब्ल'नाय नङा आरो गोलाव जानाय नङा ओमफ्राय बिराद साइज नुदों आं खावलायबाय केमेरा पार्सनखौ दिन्थिनो नोंथांनि जिथुनाखि जे आबादनि नुथाय बिराद साइज दं आरोखि गोथां ओरैनो हासारफोरखौ मा हासाराथ' केरेलायाव जा होदों बेनो दं जेबो होआखै केरेलायाव होनायानो आरो गोबोरखि होनाय जादों नामा गोबोरखि दङ रासायनिक दं बिदिनो दं रासायनिक मोनफ्रोमबो दङ एक्चुअली गोबोरखि होनायखाय एसे लं लास्टिं जादों आरो ना गोबोरखिया गोबाव जायो जाहैबाय औ ट्रेक्टरानो माबा गोबोरानो ट्रेक्टर गंथाम दंखायो गोबोरानो ट्रेक्टर गंथाम आरोना औ होमबाथ' हेभि होखादों आरो ट्रेक्टर गंथामबाथ' बहुतखा मोनसे खेथिया जाजोबनो हायासै आरो बेबो नै बेबो जाजोबनो हाबाय नङा ओमफ्राय बिनि मेनटेनेन्सफ्रा माबायदि ओरैनो एसे थाबायनो नामा ओरैनोथ' ओरै ससे बेनोथ' मेनटेनेन्सफ्रा जेनेबा बेखौ गायनायाव मेनटेनेन्सफ्रा थायो नालाय दा मेनटेनेन्सफ्रा माबायदि बेयावहाय दुरुं सुरुं जानला बेफोरबायदि माने बे बिबार हरखाबाय औ बिबार लाहांबाय जानला जेबो माबा गैया औ ओमफ्राय बिनि हाइटआ बेसेबांसो गोजौ जागोन बे नोंसिनिया जासिगोन बेसेनोसै आरो ना बे दालाय खाबावसिगोन आरो दालाय खाबावसिगोन ओमफ्राय दालाय खाबावगोन जिथुनाखि नैबे बेखौ खेबस'ना होदों नामा बिजौ काटिं खालायना होदों बिजौ माने काटिं खालामबा ब्रान्स हरो आरो ओंखायनो काटिं खालामनांगौ आरो बिजौ ओंखारो बेबो औ बिजौ ओंखारना खेबस'ना काटिं खालायाबा माने गावजों गाव फाननानै फिथाइया गाज्रि जायो माने बेखौ काटिं खालायनांगौ आरो अके थारमाने बेयाव जिथुनाखि बिजौ ओंखारबोयो बेखौ काटिं खालामनांगौ आरो ना बेयावहाय बिजौ फैनायखौ बिजौ गैया नै मोनफ्रोमबो नाय ओमफ्राय जुदि हास'योब्ला थारमाने बेयाव ब्रान्स हरगोन आरो ओमफ्राय बांसिन ब्रान्स हरोबा बांसिन बेयाव फिथाइ थायगोन आरो मोजां आइडिया ओमफ्राय जोलैनि बेलायाव बे मा जोलै
बेखौ मा मोनो बावलायलांबाय गोसोआव लानो हायासै औ जिखुनु जाया मार्केटआवथ' एभेलेबेल मार्केटआवबो मोनो मार्केटआव मोनो दखानफ्रावनो औ औ थिगानो ओमफ्राय ओरैनो बेसेबांसो आसा खालामदों दा बेयाव खै कुइन्टेलसो गांसेयाव गैयाबाबो 60 केजि ओंखारनांगौ खागासेयाव ओमफ्राय ओरैनो जोबजासिमाव खै हाजारसो आसा खालामदों बेयाव गैयाबाबो 50-60 हाजार 50-60 हाजार ओमफ्राय ओरैनो दासिमाव बेसेबांसो खरस थांखो नोंथांना बेयाव खरसा सिगांनिखौथ' मा हमबावनो सिगाङावथ' खरस थांखाबाय नालाय बेयाव खरस थाङासै माने खरस गैखाया आरो बेगरनिल' माने बेगरनिल' ओमफ्राय गायनायाव 1000सो थांदों आरो जिखुनु ओमफ्राय बेगरा बेसेबांसो लायो बेगरा 300 थांदों 300 150 बिराद खमानो माथो होनबा ओमफ्राय बेयावहाय जिथुनाखि बिनि मुलि बा मा मुलि बाहायनांगौ जायो बेयाव मुलियाथ' प्रफेक्सो होदों औ एम्फौनि थाखाय आरो सुपार दादा होदों औ ओमफ्राय नै बेखौ होदों मोनसे बिसेस करि माने बारा माने बेमार जाया आरो ना बेखौ होनाय जादों निमिथा बे निमनि दै निमनि बियो बे मेडिसिना निमनि बिराद मोजां आरो निमिथा बियो मानि अर्गानिक बेयो अर्गानिकनि एक्चुअली पेस्टिसाइडनि आरो बेबो एम्फौनि बिसेस करि माने बेमार जाखाया आरो बेयावहाय ब्लाइट साइडथ' जेबो गैया जाथ'वाखै जास्ट माने एम्फौनिल' सारनांगौ गोनां जायो आरो औ ओमफ्राय दा फिथाइखौ एक्चुअली दासान्दि मार्केटआवहाय बिनि डिमान्डआ माबायदि डिमान्डआ दायो 40 थाखा थाङो बराबर फायखारि माबायाव आरो सेरसेयाव ओमफ्राय बेखौ फाननो थाखाय हाथाया मार्केटआ थिगानो ना हायोना फाननो थिगानो दायो औ अरुणाचल थाङोबाथ' अरुणाचलाव लाङोबा जोङो 80 थाखा 100 थाखा फानो 80-100 थाखा फानो नैबे आसामावबा माने 40 थाखा बिदि हरो आरो औ ओमफ्राय हाथायनिथ' जेबो समस्या गैया प्रब्लेम गैया लांबानो नांखायो आरो नाङो औ औ जोंना अरुणाचल खाथि जाबाय नालाय औ औ थिगानो होनबा बेबायदिनो मावबाय था आं बेखौनो खावलायो थुलुंगानाय होयो बिनिफ्राय बांसिन मावबावगोनखौ आसा खालामदों बेनिफ्राय जेब्ला फिथाइ थायो खायो आं खनसे फैफिनबावगोन ओमफ्राय दा बे समाव आदाया मा बुंनो सानो जे नायगिरिफोरनोहाय नायगिरिफ्रा मावनो हागोन बयबो औ इनकाम जागोन मावोब्ला इनकाम जागोन आरो खरसा खम जायो प्रडाक्सनफ्राबो खामानि होयो माने मोजां प्रडाक्सन जागोन आरो प्रडाक्सन दङ औ औ स' धन्यबादसै बे समावहाय बे समखौ होनायनि थाखाय थेंक इउ गोजोन्थों खानो मोनो आरो ओमफ्राय खनबेसेसिम खानो मोनो ओरैनो बेखौ 10-15 बार 10-15 बारखौ खानो मोनगोन आरो बेखौ माने दोनबाय थाबा बिफां बारायबाबो माने रोदोमनानै थायफिनो आरो थायनायालाय दा बेखौ नेनो हाया हा इसेल' गुबुन खेथि मावनांगौ जायोना ओमफ्राय दा बे समावहाय आंनि नायगिरिफोरखौ नोंथाङा मा एडभाइस होनो सानो बे खेथिनि गेजेरजों मावनो हागोन इनकाम दं मावबालाय आरो ना माने इजियावनो मोनगोन आरो इजियावनो खम खरस आरो ओमफ्राय दा मार्केटआव माने सबाय गोलावा औ गननिया माने बिराद परिश्रम दं खस्थ' बिराद माबा हाजिरानि थाङो दिरुंनि थाङो औवानि आरो हाब्बा थानांगौ फाननानै होबाय थानांगौ ओमफ्राय बेनावथ' नाङा औ जास्ट माने खानांगौल' आरो औ एम्फौ जाब्ला एम्फौनि होनांगौ औ भिटामिन होनांगौ बेल' औ ओमफ्राय भिटामिननि सायाव मा भिटामिनखौ होदों भिटामिनाथ' मुलिया दाख्लि माबा लाबोदोंमोन आं बावबाय बेखौबो गोसोआव गैया गोसोआव थायालै बेस्रा बिथाङाबो जाम्बा जाम्था आबाद मावग्रा बारा फरायनायबो नङा होमब्लाबो बिथाङा जथेस्थ' मोनसे बेबायदिनो माखासे गावनि नलेजजों बिथाङा जेसेबां हायो बेबायदि खेथिखौ मावदों आरो मोनसे वेल मेनेज खालामनानै बिथाङा मावदों नोंथांमोना नाय बिथांनि आबादखौ नायब्ला नुयो माबायदि बिथाङा साफा मोनसे बिराद मोजां माने मावदों आरो सिस्टेमेटिकलि नायबा नोंथांमोना सिनायखागोन माबायदि बेनिफ्राय पस्ट खालामबाय नोर होनदोंब्रा दासान्दि मार्केटआवहाय बिनि डिमान्डआ माबायदि डिमान्डआ दायो 40 थाखा थाङो बराबर फायखारि माबायाव आरो सेरसेयाव ओमफ्राय बेखौ फाननो थाखाय हाथाया मार्केटआ थिगानो ना हायोना फाननो थिगानो दायो औ दा अरुणाचल थाङोबाथ' अरुणाचलाव लाङोबा जोङो 80 थाखा 100 थाखा फानो 80-100 थाखा फानो नैबे आसामावबा माने 40 थाखा बिदि हरो आरो औ ओमफ्राय हाथायनिथ' जेबो समस्या गैया प्रब्लेम गैया लांबानो नांखायो आरो नाङो औ जोंना अरुणाचल खाथि जाबाय नालाय औ थिगानो होनबा
बेबायदिनो मावबाय था आं बेखौनो खावलायो थुलुंगानाय होयो बिनिख्रुइ बांसिन मावबावगोनखौ आसा खालामदों बेनिफ्राय जेब्ला फिथाइ थायो खायो आं खनसे फैफिनबावगोन ओमफ्राय दा बे समाव आदाया मा बुंनो सानो जे नायगिरिफोरनोहाय नायगिरिफ्रा मावनो हागोन बयबो औ इनकाम जागोन मावोब्ला ओंखाम जागोन आरो खरसा खम जायो प्रडाक्सनफ्राबो खामानि होयो माने मोजां प्रडाक्सन जागोन आरो प्रडाक्सन दङ औ औ स' धन्यबादसै बे समावहाय बे समखौ होनायनि थाखाय थेंक इउ गोजोन्थों